गुड इभिनिं लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आरोबाव फिन खेबसेबाव मिनि ब्लग लानानै फैफिनलायबाय नोंथांमोना फारि फारियै नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदानै नायगिरि नोंथांमोनाबो चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरोना बेबायदिनो गोदान गोदान भिडिअसफोर नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना थ' अब्ला आङो स्टार्ट खालामबायानो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दा नै जोंहा कक'नाट जिरदों नारेंखल फिथाइ जिरदों थ' बे नारेंखल फिथाइखौ मा खालामगोन नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाबानो निश्चय थारैनो मिथिनो मोनगोन आरोना मोनसे मोननै फुजायो आरो मबाइल मोनखाया नै दा माबाखायसो मोनानो जाबाय गिलास नामा गिलास गगा मोननोसो जागोन ना जि बुरजा बिदै दंलै गिलाससे जाथारसैमोन नै बिदैया बरियालै दानखावदो दाना गेजेरावनो थुफ्ला नांगौ दे अ जाबाय दोनदो लानानै थांदो नोङो नै बिदैया आं एसे गोदौनायनि दे 1 2 3 लोगोफोर दा रुखिनाय होनो ना मायो इसेबां ओंखारबाय आरो खावसेयाव ओमफ्राय दा नैबे खावसेखौबो हसिगोन रुखिसिगोन होनदो ओमफ्राय बिदैयाथ' गिलाससे जाहां ओंखारथारदों आरो ना गोथावमोन गोदैमोन बिदैया ओमफ्राय फिथाइयाबो गिदिर मोदोमबो दं आरो ना थ' बेखौ जोङो लारु बानायगोन लोगोफोर लारु दा हबावनोसै आखाइ रुबायलायो दे हनायाव ओरैबायदि सायो खावसेखौथ' नै रुखिखांबाय माने हखांबाय ओमफ्राय दा आङो नैबे खावसेखौ हनोसै आरोना बिराद खस्थ' मोनो आरोना आङो हनायावहाय नै दा आङो हगासिनो बेखौ लारु बानायना जानोसै लोगोफोर गुसु नालाय बोथोराबो बिराद खस्थ'हाय लोगोफोर नारेंखल हनानै लारु बानायनानै जानांगौआबो मामुलि नङा हयै हनानै नै कालि जाबाय हजाला आरोना बियो दा आंखौ मानो दा आं बेखौ माने सिनिजोंहाय लागायसिगोन आरोना सिनिजों एकदम लागायनानैहाय सिग्लिनानै एवनानै सिथुमनानै लारु बानायनानै जासिगोन आरो देन्देनान जाबाय नै फाइनालि लोगोफोर आङो दा एवखांबाय ओमफ्राय दा गल गल सिथुमबाय थानोसै आरो लारुखौ बानायखांबाय नै गासै 20थासोल' जादों आरोना नै दा बेखौ जों जानोसै मानो होनबा नारेंखलाबो थाइसेल'सोखामोन बेखायनो नै बेसेबांल' ओंखारबाय आरोना एकदम बेखौ ओरैबायदि मोजां सिग्लिनानैहाय साराय गुदुं खालामनानै एवबाय एवनायनि उनावहाय आङो खांनानै बेबायदिनो माने सिथुमबाय आरोना बेनो जाबाय लारु लोगोफोर बेखौ जों जानोसै आरोना गिबियावनो आङो जानानै नायग्रोनोसै आरोना टेस्टि